खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो बयखौ बरायनानै लाग्रोबाय बिग ब्रेकिं निउज लोगोफोर बीपीएफ पार्टी थामहिनबा मोन 40 बियाबाव बीपीएफ पार्टीनिफ्राय देरहानाया गासै मोन 18 जाबाय नाथाय बेयाव दासिमबो अफिशियली फोसावनायखौ नुनो मोननाय जायाखै गोबां निउसाव थामहिनबा निउज पर्टेलफोराव दासिम लाइभ स्ट्रीम होगासिनो थानायखौ नुनो मोनदों जेराव काउंटिं सोलिबाय थानायखौ फोसावदों नाथाय अफिशियली बिथांमोननिफ्राय दासिम फोसावनायखौ नुनो मोनाखै दा बावैसोनि उनावनो गासिखौबो फोसावनायखौ नुनो मोनगोन जेराव माखासे बियाबफोराव दासिमबो काउंटिंआ सोलिगासिनो दं दा बेनि गेजेराव मोन 40 बीटीसी बियाबनि गेजेराव मोन 18 बियाबाव अलरेडी बीपीएफ पार्टीया देरहानानै दंखायो माने देरहाबायखौनो होनना बुंनांसिगोन दा बेखिनियानो आरो गासै बेसेबांबा गासै मोन 10 लिडिं जानानै दं बीपीएफ पार्टीया गासै मोन 8 विनिं जाबाय बेराफारसेथिं यूपीपीएल पार्टीनिफ्राय मोन 3ल' विनिं जादों गासै मोन 2 लिडिं जागासिनो दं बेराफारसेथिं बीजेपी पार्टीया मोन 5 लिडिंआव दं मोन 2 बिथांमोननिफ्राय विनार जाबाय दा बेखिनियानो लोगोफोर बावैसो आधा घन्टानि एबा 30 मिनिटसोनि उनावनो गासिबो क्लियारलि मिथिनो मोनसिगोन दा माखासे बियाबफोराव काउन्टिंआ सोलिगासिनो थानायखौ नुनो मोनदों बेबायदिनो यूपीपीएल पार्टीनिफ्राय मोनथाम मासियाव देरहानायनि बेलायाव 28 नं गयबारि बीटीसी बियाबाव यूपीपीएलनि दोलोनि बिजाथि प्रमद बर'आ देरहासार जानो हाबाय 10 नं देबोरगाव बियाबाव बीपीएफनि बिजाथि हाग्रामा महिलारिया देरहासार जाबाय बेबायदिनो 14 नं चिरांदुवार बियाबनि यूपीपीएलनि बिजाथि खाम्फा बरगयारिया देरहासार जानो हाबाय बेबायदिनो चिरांनि 18 नं मानास सेरफां बियाबनि यूपीपीएलनि बिजाथि धनन्जय बसुमतारिया देरहासार जानो हाबाय दा बिथांमोना साथाम थामहिनबा यूपीपीएल दोलोनिफ्राय साथाम देरहासार जानो हादों बेबायदिनो 16 नं निसिमा बियाबनि बीपीएफ दोलोनि बिजाथि जेम्स बसुमतारियाबो देरहासार जानो हाबाय बीजेपी पार्टीनिफ्राय बिजाथि बसन लकी जाय 27 नं नागरिजुलि बियाबनि बिथाङा देरहासार जानो हादों बेबायदिनो गोबांथार माखासे बीपीएफनि बिजाथिफोरा देरहासार जानो हादों बिथांमोननि मुं आरो बियाबनि मुंखौ दासिम अफिसियेलि फोसावनाय जाथ'वाखै दा जेब्ला काउन्टिंआ जोबनानै थागोन अब्ला अफिसियेलि फोसावनाय जागोन होननानै मिथि मोनदों दा बयबो नेनानै थाबानो जाबाय दा सोरखाराथ' बीपीएफनिनो जानो थांगासिनो दं नोंथांमोना मा बुंनो सानो बेनि बेलायाव दा बेखिनियानो लोगोफोर नेनानै थाबानो जाबाय 30 मिनिट एबा 20 मिनिटसोनि उनावनो गासिबो क्लियारलि मिथि मोनसिगोन बबे बियाबाव सोर बिजाथिया देरहासार जानो हादों दासिमथ' अलरेडी बीपीएफ पार्टीनिफ्राय मोन 18 बियाबाव बीपीएफ पार्टीया देरहानानै दङ दा देरहाबाय आरोबाव मोन 10 बियाबाव दासिमबो लिडिं जानानै दं बेराफारसेथिं यूपीपीएलआ दाबो साथामल' देरहासार जानो हादों बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी रमान्टिक एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन जेरै सनानि नखर थांखि गैयै समाज अनसुला आफा हिर' बिमा बायदि बाजै अर थैसाम वान्टेड संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगल पे फन पे आरो पेटीएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।